गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनिसिम साबायखर बावनाय थाबाय। जों दिनै गलामाखा रायजो जानानैहा जोबोद गोजोननाय थाबाय। मानोना जों गोबां बोसोरनि उनावहा जे बे लामाखौ जोङो जाहा बिथां जे एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनि दारै जों मोननो हाबाय। दिनै जोंनि गोसोआ सोरांबाय। बेवहाय जों इउ पि पि एल सरकारखौ जोङो धन्यबाद होयो बिथां एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारीनि दारै। जेंनाजों भुगिनो गोनां ओरैबायदि जाहा गेजेरावहा हाखर बायदि मोनसे जाना दङ। जोङो बेमारि सेमारि लांनोबाबो जों हाया। मालाबा गारि सारि हमबाबो है नोंसिनि गामियावबा थाङा जोङो नोंसिनि लामायानो जोबोद गाज्रि बेबायसा बुंदोंमोन। नै मैयासो जोंहा मोनसे हाबा जाना थांदों। बे हाबा जाना थांनायाव आं बेयावनो दङमोन। बे सेन्टारावनो लामायालाय बबेथिंबा नै बिथिंजाय थाङो ओमफ्राय बिराद गाज्रि माथो लामाया होनदों। लामाया गाज्रि खिन्थु जोंनि गाबोनसो जोंहा बे लामाया उद्बोधन जानो थांगासिनो दङ बिथां एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांनि दारै होननानैहा आं जोबोद मानसिफोरखौ बुंदों। ओमफ्राय बिसानो हाबायाव थांनायफोरा बुंबाय लामायाथ' बिराद गाज्रि दासिमबो बे लामाखौ मानो हमाखै मानो जायाखै बिदि गोबां प्रस्न' बुंदोंमोन। नाथाय आं फिन होनो हादों जाहा बिथां गबिन्दनि दारै जों बे लामाखौ मोननो हाबाय। गाबोननो उद्बोधन जासिगोन होनना बुंनायाव गोबां रायजो राजाफोरा खुसि जाबाय आरो दा गोजोननाय मोनदों। थेंक इउ। आं गोबां बुंनो सानाखै। आं हामबाय होनदों जाहा जोंनि बे इउ पि पि एलनि जोंनि बिजाथि गबिन्द चन्द्र बसुमतारी सारखौ जोंनि लागै जों बहुत गोबावजों बे लामाखौ जों भुगिनो गोनां जादोंमोन। नाथाय गबिन्द चन्द्रनि दारा जों बे लामाखौ दिनैनि दिनाव जों सेंसन मोननो हाबाय। दिनै इन'ग्रेसन जाबाय। बेखौनो आं हामबायसै बेखौनो बुंनानै गोजोननाय मोनबाय आरो बहुत खुसि रंजानाय मोनबाय आरो जों नागिरबाय थादोंमोन मोनाखैमोन। बहुत बोसोर 17 बोसोर जों भुगिनांबाय। दा जोंनि बे लामाखौ जों मोननो हाबाय आरो जों मोजां मोनदों। जों गोजोननाय मोनदों रंजानाय मोनदों आरो